खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 18 आगस्ट 2026 मायथाइ एबा 1 भाद्र दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। हनुमानजीनि जर'खा अनुग्रहजों मंगलबारनि बे साना नोंथांनि साहस, गोहोखौ गोमोथाव बांहोगोन। दिनै नोंथाङा जेबो गोनो गोथो गैयाजासे गोख्रों थिरांथा लागोन, जाय फालांगिनि गोदान दरखं बेखेवगोन। हा सम्पति, सिकिउरिटि, इन्जिनियारिं आरो दिहुनथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि आबहावायाव थुलुंगाखांनाय आरो खौसेथि थागोन। मोनाबिलियाव हनुमान चालिसा फरायनाया जोबोद फिथाइ गोनां जागोन। सावस्रिया आबुङै गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंगोन आरो धोन बुथुमनायनि गोदान खाबु मोनगोन। बेंकिं, जुवेलारि आरो कस्मेटिक फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मिजिंथिनायनिख्रुइ साबसिन फिथाइ मोनगोन। मावख'आव नोंथांनि गुरै आखुखौ बाख्नायनाय जागोन, जाय मावख'गिरिफोरनि मदद मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथांनि जिउनि लोगोरिजों मोनाबिलि समाव गोजोनथाव जागोन। जानाय आदाराव समानथि लाखि आरो गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव समबादियै थाबायनायखौ लाफा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरनो हानाय गोहो आरो मेलेमजों मोनसे गिदिर फालांगियारि गोरोबथा जागोन। बेयो मेडिया, आईटी, डाटा साइन्स आरो कनसालटेन्सिनि बिथिङाव खामानि मावनाय रोंगौथि गोनां सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनाय सान। लोगोफोरजों जयै हाबा मावनाया जाफुंसारनाय लाबोगोन। आयनि गोदान फुंखा सोरजिनानै नोंनि रांखान्थियारि थासारिया जोबोद गोख्रों जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै थागोन आरो गोसोआरि गोहोआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कर्कट राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोसोआरि समानथाय आरो रांखान्थियारि मुलाम्फा लानानै फैदों। मावख'आव नोंथांनि नोजोरारि सानस्रि आरो मोजां नोजोरजों गोब्राब खामानिफोराबो गोरलैयैनो फोजोबजागोन। हा-हुनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम नखरारि आयदाफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोजां लामाजों सुस्रांनाय जागोन। धोरोमारि आरो समाजारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला समाजाव मान-सन्मानखौ बांहोगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोजोन मोननो थाखाय मेडिटेसन खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। सिंह राशि। मंगलबारनि बे साना नोंथांनि गोहोम, गादबनाय आरो मान-सन्मानखौ बांहोगोन। खुंथायारि, आयेनारि एबा राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गोनां मावथांखिनि बिथोन मोननो हायो। नोंथाङा फालांगियारि बादायारिफोरखौ दबथायगोन आरो गोदान दरदामफोरा गोबां मुलाम्फा होगोन। जुलियारि जिउआव फोथायनाय आरो गोख्रों जागोन। सावस्रिनि थाखोआ गोजौ जागोन आरो नोंथाङा गासै सानावनो थुलुंगाखांनाय आरो गोहोजों बुंफबनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। नोंथांनि सानथांखि लानाय, खामानि मावनायनि आदब, गुदि खिथानि सायाव गोसो होनाय आरो सोलोआ नोंथांखौ दिनै जाफुंसारनायनि गोदान जौथायाव लांगोन। राङारि लेनदेन, बाजेट आरो एकाउन्ट्सजों लोब्बा थानाय सुबुंफोरा हरखाबै गोबां रां आरजिनो हागौ। बादायारि आनजादफोराव बाहागो लानाय फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि मिजिंथिनाय फिथाइखौ मोनगोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। सावस्रिनां आदारनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बांसिन दै लों।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान गोरोबलायनाय, जिउ राहायारि दावगानाय आरो रांखान्थियारि गोहो लानानै फैदों। डिजाइनिं, इन्टिरियर, आर्किटेक्चार आरो सुबुरुनथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा सासे गिदिर क्लाइन्टनिफ्राय बाख्नायनाय आरो खामानि मावनो हायो। मोनसे गोदान फालांगियारि नेटवर्कआव हाबनो खाबु मोनगोन, जाय इयुनाव मोनसे माइल खुन्थिया जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन। गोसोआरि गोजोन आरो सावस्रि मोन्नैबो साबसिन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। वृश्चिक राशि, राशि चक्र स्वामी मंगल ग्रहनि गोरोबथिजों नोंथांनि थिरांथा, गोहो आरो गिनाय गैयैआ नोंथांखौ दिनै मोनफ्रोमबो हेंथाखौ बारहोनो हागोन। लुनाय, दाथाय, खनि आरो बिरोंदामिननि बेलायाव फालांगिरिफोरनि थाखाय गोबां रांखावरि मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। मावख'नि गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि फोथायथिखौ नुनानै गोदान बिबान होनो हायो। नखरारि जिउआ गोजोन थागोन आरो नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिया आबुङै मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै एबा रोजा गोजा गाब। धनु राशि, नोंथांनि गियान, रोंमोन्दांथि आरो लामा दिन्थिनाय आखुथायखौ दिनै जेरावबो बाख्नायगोन। सोलोंथाइ, आयेन, बेंकिं आरो धोरोमारि बिजिरसंनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय आयनि गोदान दरजा बेखेवगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय फालांगियारि दावबायनाया दिनै जाफुंसार जागोन आरो गोजानसिम मुलाम्फा होगोन। गथ'साफोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोआ खुसि जागोन। देहायारि आरो गोसोआरि सावस्रिया साबसिन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना केरियाराव दिदोमथि लाबोनायनि आरो आब्रुथि गोनां थिरांथा लानायनि सान। कर्परेट सेक्टर एबा सोरखारि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि साबसिन मावफुंनायनि थाखाय थुलुंगा मोनगोन। सम्पथि, शेयार एबा गारि बायनायनि बिथांखिखौ लानानै सिगांथिं आवगायलांनो थाखाय दिनै मोनसे मोजां सान। नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांखौ न'आवनो लाखिगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, डिजिटेल मिडियायाव नोंथांनि गोदानथि सानस्रि आरो गोसो जानाया नोंथांनो गोदान फालांगिनि खाबु होगोन। ई-कमार्स, सफ्टवेयार डेभेलपमेन्ट आरो स्टार्टआपजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागोन। नेटवर्किंनि गेजेरजों नोंथाङा गोदान गोहोम खोख्लैग्राफोरजों सोमोन्दो लाखिगोन, जाय इयुनाव गोबां खामानि गोनां जागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों गोजोनै थांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन आरो फालांगियारि जौगानाय मोन्नैयावबो समानै थागोन। बाहागोदारियाव सोलिबाय थानाय फालांगिया सानस्लाबै राङारि मुलाम्फा होनो हागौ। निखावरिफोरखौ हेफाजाब होयोब्ला गोसोआव गोजोननाय मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां आरो थुलुंगाखां गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।